कार्ड मिस्ट्रि रं फुनग्रा मिस्ट्रि गासैनिबो थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। कन्स्ट्राक्शन सेक्टरजों सोमोन्दो थानाय मावसाफोरनो सरकारा रां होगोन। सरकारा बेनि थाखाय निर्माण सखि पर्टेल बेखेवदों। नंगौ, कन्स्ट्राक्शन सेक्टरजों सोमोन्दो थानाय मावसाफोरनो सरकारा रां होगोन। बे रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना अनलाइन आरज गाबनांगोन। रायजो सरकारा कन्स्ट्राक्शन सेक्टरजों सोमोन्दो थानाय मावसाफोरनो रां होनो थाखाय थांखि लादों आरो बेनि थाखाय सरकारा निर्माण सखि पर्टेल बेखेवदों। गासै मावसाफोरा बे सरकारा होनाय पर्टेलाव थांनानै आरजलाइ गाबनो हागोन। आरजलाइखौ मा खान्थिनि गेजेरजों खालामनो हायो नोंथाङा जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना ला। मावसाफोरा abocwb.assam.gov.in पर्टेलाव गावनि मुंखौ रेबथुमनो हागोन आरो साफ्रोम मावसाफोरनो राङारि हेफाजाबनि थाखाय आरज गाबनो थाखाय ई-लेबार कार्डनि गोनांथि जागोन। आधार आरो ई-लेबार कार्डखौ सरजाबखांनायनि उनावसो नोंथाङा आरजलाइ गाबनो हागोन। नोंथाङा बांसिन मिथिनो थाखाय लेबार अफिस एबा PFC मावख'जों सोमोन्दो लाखिनो हागोन।